बुरियालै हारसिं माने मा जादों इन्ट्रेस्ट बुरि थानांगौ आं मिथिखायो दा बे माइया हारसिं थाब्लाबो फाग्लि जालांनायाव गैया है हाबा मेहेरखौबो बेसेथो बुंबावनो रा मोनसेखौनो मोनसे खालामबाय थानोबो बोरै मोनलायलाङोना आङो नाथाय हाबा मेहेर जेरैखि जायाबाबो नोंनो बिमाखौथ' नांखागोन दासिमबो थायोथ' नों आंनि फैसायाव आबासना आंनि दे लानोबालाय लादो बेखौनो हाथ'खि बिहामजो आंनि हाबा मेहेरजों दे समायनायालाय समायसाबो बांद्राय गाज्रिबो नङा आरो आंनि हाबा मेहेरा जानला मोनलाखौ नोजोर होग्रा नङाना बिमानि लादों जे नाम्बार वानानो जाखागोन दे बिहामजोब्लाबो आब' आरो माबाफोर बुंनो फैदोंब्ला नों थांनो हासिगोन दानो अलरेडि आङो बिराद टेनसनाव दङ मिथिबायना नङा आब' नों आंखौ आरो गोरोन्थि दाबुजिसै सिगांनि गोरोन्थिफोरनि थाखायथ' आं जोबोद गावनो गाव लासिंसिं मोननानै दंगासिनोखा औ नों बुजिबायबालाय आरो माथोबाव दे जेबो नंला दे ओमफ्राय आब' नों मोन्थाइखौ राजाखुमार खबर गाज्रि मोन्थाइखौ नङा दे मोन्थाइखौ नोंथ' आंनिफ्राय गोजानसो खालामनो सानो बेफोरबायदि गोसोआव लानानै आंनि सिगाङाव दाफैखारो नङा नङा आब' आं बिदिथ' सानला नाथाय खेबसेसो आलासि जानोथ' थांनो हागौमोन ना नों जुदि मन्जुरि होयोब्लालाय आब' आं आजाखौ जोंहानावबो लांनो सानदोंमोन प्लिज सिलि नोंनाव दासिमबो गोसोआनो सोलोंनाय फैयाखै नामा मोन्थाइ आबाया जोंजोंनो बिराद हेपि दङ मिन्थिबाय आगै आरो नोंनि प्रब्लेमखौ आं मिन्थिगौ नाथाय बेनिबा बे नङादि नों मोन्थाइखौनो आंनिफ्राय सेनानै लाङो थांनाय बाथ्राखौलाय मानोथो गोसोखांबाय थाबावदों आब' गोसोखाङाखै नाथाय नोंनि खोथाखौ खोनानानै आं बेबायदिल' मोनो आंनि फिसालाखौल' लांसि मोनो आङो नों नांगौब्ला मानोथो इसानजों मोजां रायलायाखै सासे बे एडप्ट खालामनानै लाब्लानोथ' मोजां जासिगौ ना आगै आब' आं बेफोरबायदिखौ मोजां मोना आं रावखौबो बेबायदि गुबुनखौ लाबोआ मानोना आंनो खालि मोन्थाइखौल' नांगौ दे आंथ' नोंखौ सिगाङावनो मालाबानो निमाहा होबावबायसो आरो निमाहा होआ मानो जानो बिनानाव जे नों आंनि थेंक इउ आब' आंबो आंनि गोरोन्थिखौनो माब्रै बिदि जाफ्लांदों माने खर'आनो खामानि होआखै आंनिया आरो दाथ' गोदान बोसोर बैसागु बोथोर मानोथो गाज्रि मोनलायबाय थाबावनो नङा होनब्ला जागोन दे आब' ओमफ्राय गासैबो बाखि थिगैनो दंना आब' आंनिखौथ' सोङाबाबो जासै दे आरो मालायनिखौथ' मा आंनियानो माबायदि सोलिगासिनो जिउआव आंसो मिन्थिसिगौ आरो मोनसे खोथायाथ' आं सोरांखौ बिराद बुजायबाय अब्लाबो बे नोंखौ दाबो रागा जोंगियाखै आंनानो गोरोन्थियानो बिदि जाबायबा आब' बोरैथो रागा जोंगाबावनो बेखायनो हाजार बार सानग्रोनांगौ आगै मिन्थिबाय माबा मोनसे नों खामानि जुदि बेबायदि बेरेखायै मावनो सानदोंब्ला औ आब' आइया आंखौ साहा बानायनो खिन्थादोंमोन र' बानायहैनि आङो दे आरो नोंगुमैजोंबो मोजाङै रायलाय होनलायनो फोजोबखादो दे दावराव दावसिखौलाय मानोथो लाखिबाय थानो न'निजों न'निलाय बिदि रागा जोंलायबाय थानो मारै जागोन आब' आं गुमैनावबो निमाहा बिबावगोन दे जुरिनि टेनसनानोथ' बेलेगावसो दंगासिनो दायो जेरैबो मोनसे जोब्बानो मोनसे फैयोना गोसोआथ' आंना सानैनिखौबो आबामोननि हाबाखौ होनो गोसो गैखाथारामोन दानो नाथ' मेहेरनिखौ नाथ' सानसोरां आबानिखौ दा उफाय गैथारियावसो आरो बेफोरखौ साननो गोनां मजबुर जादों आङो दासान्दि गोसोफोरखौनो मोजां मोनथारासै आंना हजोंहाय थाब्लाबो गोसोआनो खें खें मोनो आरो बेहाय थाब्लाबो बोरैबा मोनो बोरैबा मानेथ' सिगाङाव मोनामोन नाथाय सना आब' फैनानै दामाबा एसेयावनो दाय खालामोना बियो ओमफ्रायथ' माबायदि खोथा बुंथारोहाय जोंहा मेहेरजों आंजों बेहाय जेन'बा जेबो सोमोन्दो गैयि बायसा हनै जोंहा मेहेरनि आफायानोथ' दङ बेवहाय माखौबा आंबो मोजां मोनथारा दिनै बिनि बुंनायफोरखौ आंबो बांद्रायखौबा खोनासंनो बालायलाङोहाय हनै ओमफ्राय सासेयाबो मैया लोंनानैसो फैबावबाय आरो बियो दासान्दि बोथोराबो आरो मा बुंबावनो माबायदि दसेनो अन्थाइ गोलैलाय दसेनो बारहुंखा दसेनो अखा आयु जेबो सुनांगौ दंमोन आंहा दाथ' आरो ओइ टेनसननि दखान टेनसननि दखानखा आङो ओइ ओमफ्रायथ' सिमाङाथ' जि मोजां नुखादों खोमा सिमांखौथ' बुंनांला आरोना मा सिमां नुवा नोङो दिनै सिमां मानेथ' नोंखौ नुबाय आरोलै सिमांनि बै रायजोआव बेसेबां समायना आरोना जेराव नों आं ओमफ्राय जोंनि बे समायना रमायना माने आच्छा सिमांफोरावबो खालि मोजांल' नुयो ने ओइ नोंखौल' नुयोब्रा नोंनि अनगा सोरखौथो नुनांगौ आंलाय थगायसोला आंखौल' नुयोनो सिमाङाव बुङोब्लाथ' बबेबा गोजानाव लानानै थांनोसो गोसो जाबाय आं नोंखौ सिरि एकदम दिदोम जायगा मिथिबाय आजां गाजां बुंखायो बाथ्राफोरखौनो जाबा दाजानो न'आव थाबाबोथ' माने दावराव दावसि नालाय
ओमफ्राय आंहा फेमिलि गैजायिखायनो बिदि फेमिलि जमा थानायखौसो मोजां मोनो। आयै खिदेनाय नोंखौ बेसेबार बुंबावनो आंलाय नों मानो फेमिलि गैया गैया बुंबाय थायोलै आंथ' नोंनि गासिबो ना जोंनि थाखाय बिमा बिफा बिदा फंबाय बिनानाव बिब' एभ्रिथिं आरो ना जायखिजाया जियानो सान नोङो बेबायदि हारसिं फिल खालामनाङाब्रा गावखौनो गाव जेलासिम मेहेर दंना नोंजों जाबाय दे बाल बुंबाबो बुजियालै नोङो मानि बेलाय नोंखौथ' जेब्लायबो बुंखायो आं एकदम टेनसन फ्रि थानांगौ होननानै सानफ्रांलाय लाङोलै मेहेर बोरैबानो बेनोथ' गाज्रि साननायफोरखौ एकदम फुल स्टप खालामब्रा मोजां मोजां सान ना आंखौ सान हय आंखौ सानबोला बेसे मोजां मोनगोन आं दिनै गाजाहायनो मानसिया माथो मेहेर जियानो जा होमबाबोथ' ना ओइ माथो न'नि मानसिफ्रानो सासेबो गैला खारजोब्बाय नामा नै जाम्बा मैया खिन्थानायालाय आङो मालाय हजोंहाय मोनना थांनानै फैयासैना दाबो सफैथ'वाखै र' बे दावरां खिनियालाय मानो थांफायाखैलै थेट नोंबो हामगौ नामा बिदि मैया मोनायाव आंखौसो बायदिसिना बुंबावदों बियो ओइ बिनि बाथ्रा खोनासंफैयाखैलै जों बेवहाय मिथिबाय This is my father house ना दम मारिनो फैलै बियो बाथो देदो मेहेर बिनि खोथाखौ ओमफ्रायथ' I love you लिसना नै नोंनालाय माथो नोजोरानो बबेथिंबासोलै आंथिं नायना बिदि बुंजालाबायो नामा दा सोरबा खोनाब्ला मा सानगौमोन आं लाजिनोसो ओंखारोलै बिदि बुंब्ला आरे नोंथ' बेबायदिसो बुंबायलै जेनेबा बेलेग सिख्लाखौसो सोरखौबा आं I love you बुंबाय जाम्बि सनालाय नोंखौ बुङाबा सोरखौ बुंनांगौ आं दिनै दे ओमफ्राय आं नोंनो ओंखाम खुरनोसैमोन आलु बाथोन दङ ओमफ्राय दाउ बेदर भाजा मैयानि ओइ बेफोरखौ जानो बालायलांलै आङो एसे गोदान ओंख्रिफोर संलै दे होमबालाय बासन सुग्रोनांगौमोन अके बासन सुनांगौ ने जेबो नङा दे आं हेल्प खालामगोन ना दे होमबा ना फै बाजै आंखिनि बिदाखौ बोरै फासायनानै लाखोब्रा नोंलाय जारलासो जागोनलै आजिखालिनि दिनजोंबो साला बे आदा साना नुवा नामालै बिनि आखलफोरखौ नुनांगौब्रा बे गोसो जानानैसो दिन्थिखाया बेलाय एबार खनसेयाव जुदि आंजों माबाफोर नांनांगौबा ना बाजै नोंनि गासिबो खारनामाफोरखौनो बिदानि सिगाङाव लाबोगोन दे आङो नोंखौ रेकर्ड खालामजोबगोन आं गोसो जानानैसो खालामखागोन आङो आजिखालिनि दिन ना प्रुफ गैयाबा जेबो फोथाया मा सानदोंलै बाजै आंखौबो मेहेरसो आंबो मोजांजों मोजां गाज्रिजों गाज्रि बिदिनोखा आङो जानला मानलाखौ बाथाय सुखुनाय गैखाया आङो बेबायदिनोखा आं मानसियानो आङो हाथरखिखौ मोजां खेल लानांगोन बेयो माब्ला न'निफ्राय ओंखारो माब्ला मेहेरा बेजों थाया अब्लासो आंनि साननाया जाफुंगोन आरो हाथरखिखौ आं हामला खालामनो हागोन हाथरखि दिनै समायना महर लानानै बेसे दिन बिदि थानोब्रा सानसेब्लाबोथ' बेफोरबायदियाथ' जाखागोन एसेबां मेहेरखौ लानानै दुगिने नाथाय जेब्ला नोंनि महरा बोरैबा जागोन अब्ला मेहेरा नोंखौ नायनो बालांगोन आरो मेहेरनिफ्राय नों गोजान जालांगोन आरो आं मेहेरनि बे खोथाखौनो बुजिना मोना जे हाथरखिनाव मा दोङो बेखौ जे बियो एथ' मोजां मोनो आंनि नोजोरा नोंनाव थाबाय थाखागोन हाथरखि एबारनिफ्राय दानिफ्रायनो मेहेरालाय सानबेसे नोंजों थानोब्रा माब्लाबाथ' नों हारसिं ओंखारगोन ना नोंनि हालोदखौ ओरैबायदि खालामगोन ना आङो मेहेराबो सिनायनोनो हाबावनायसो नङा खोमा नोंखौ आरोथ' आंखौसो गोबां खोथा बुंदों नोङो मेहेर हाथरखि नोंसोर सानैबो नोंसोरखौथ' नायगोन आङो र' मानोथो बेफोरबायदि जानांगौ जाखो दिनै आयै ओखिसना बेबि आहा माखौथो गाबलाबायखो नोंलाय मा बुंबावनो सोरां मानोथो एसे दुखु जाखो बेबि बेबायदि मोजां बोथोरावनो दुखुलै सोरां आं मा दुखु मोनसोबाय दिनै ओमफ्राय दुखुनि जाहोनखौ खोन्थानो हागोन ना आंनो जेन'बा नोंनि सोरां थानायावनो आंजों शेयार खालामनो हागोन ना सोरां खोथाया जाहैबाय ओरैबायदि बुं सना बुं मा दुखु जादों नोंहा दिनै आं मोनसे दे बेफोरखौ बाथो दे सोरां ओमफ्राय जोंहाबो आरो हजों न'आव थांनांसिगौ थांनोसो बाबावथ'दोंमोनलै आङो नै बारालाय बोरै जानो ओरैनो गथ'फोर गोजा मा जाया दसेनो दावराव दावसियानो जोबखाया ओरैनो थाल दङ नों बेफोरखौ दावराव दावसिखौलाय जोंथ' खालामाना गावसोरसो खालामना लायो दा जियानो जा दाथ' उफाय गैया थ'दो नङाब्ला बिखुनजोनाव थाबाय थानोसै नोङो थाबाबो जेबो नङालै हनै आयानोथ' बेसेबांबा अनखायोना आयानो बेसेबांबा अनखायो बिखुनजोआबो अनो नालाय मेगन सालायबायब्रा बियो साथारा माथो आङो नोंबो नोंखासै आयाबो आइखासै आरोथ' फिसालायाबो हनै मोनथाय आबाया थांनोसो बाबावो दे दसे थानानै थांगोन आरो थाथ' बिहामजो थिग नङियाव ओरैनो बिदि थाबाय थाजायाहाय
बोरैबा खाथारो मानसियानो रागाफ्राबो दोखो जोंफ्लांबायो आं नाबाथाय थै मा नांनायनि फैलायखोब्रा दाख्लैनिया खममोन ने एसे खोनासंबावनो बाखि दंबावोमोन बियो जुबानखौ मोजां सालायहरथारनानै बाथ्राबो मेहेर लाजिनानै थैदोलै नों बहाबा मिथिबाय दैफोराव बारसोमनानै थै इमान जल्दि आं थैनायाव गैया मिथिबाय मोनथिखायो दा नै बे बिथाङा नोंखौ होमबाथ' नों बेखौबो मिथिगोन आं बेवहाय मानो फैदों हायना सारफावनो फैदों आङो ओइ गोसोफ्रालाय बायदि बायदिसो बुंनो गोसो जायोलै जेरै फैदोंमोन ना बेबायदिनो थांफिन नोंनि दाया दाबो जोबाखैलै बेखायनोथ' फैदों आङो आरो नोंबा आंखौ लाखिनो हाया दा बारहुंखाफोरजों उरायलांबा हामसिगौ मानसियानो एसे उरायगोन आङो मिथिबाय आरो नों आंखौ दुखु होनानै बेफोरबायदि हाथरखिजों हेपि थानो साननो नाङा नोङो नै गिबायसो आं नोंखौ माथो आयु हाथरखिजों हेपि थानो नाङा सानबेसे बेफोरबायदि बारग'नो नोंखौ हमगोन आंनि फेमिलियाबो हमगोन आरो नोंखौ रायजोफोराबो हमगोन रा अ माय गड गिबायसोलै आं नोंनि डायलगफोरखौनो आरो बेखौथ' बावनाङा नोंनि गोरोन्थि खालामनानै दायफोरखौ लाखुमानो मा खालाम बुंखाबायना आङो नोंनि फट'सालाय आंनावसो दङ अ वालपेपार बानायनानै माने लाबानो जाबाय आरोलै ओमफ्राय आंखौ नायबाय थाबानो जाबाय मिथिबाय बेब्स आंनि फट'सफोरखौलाय मा मोजां मोनखो नोंलाय बेबायदि लाना दोनबाय थानो ओरैबायदि मोजां बेखायनोथ' दोनबाय थादों आङो कामन आंनो लाबो 10,000 आंहा फैसानि गोनांथि जादों नङाब्लाथ' आं मा खालामनो हायो बेखौ नों साननोबो हाया नांगौ नोंनो फैसा 10,000 बेबि नोंनाव बियाबांसो ना बिबावनो दायो फाइनालि गावनि अखादाव फैबाय माथो नोंलाय दाथ' मा खालामनो उफाय गैया आरो जुदि आं बिनायखौ मोना ना मेहेर नङाब्ला नोंखौ पुलिस केस होगोन आङो ए बेटा आंखौसो ब्लेकमेल खालामदों नों नङाथ' बेफोरलाय दिलसो दा मोनसे नङा होमबा दाथ' नोंबो आंखौ एक्सेप्ट खालामासै बेफोरबायदिसो दुखु होबाय आरो आजिखालिनि दिनावथ' प्रुफखौसो मिथियो दा मिथिबाय थाइसेबो मोना नोङो मा होनदों नोङो बुंदों आं थाइसेबो हरा नोंनो मिथिनानै लाखा मेहेर जुदि दायो बेलासिसिमहालागै फैसाया आंनि एकाउन्टाव फैयाना मोजां जानाय नङा नोंनि थाखाय जानला धमखि होग्राखौ गियालै मेहेरासो धमखि होयो मिथिबाय दा बारा गोबाव मानसिखौनो थावख्रि गिदिं होजागोन आंबो गिया नोंनि धमकिफोरखौ आंथ' नोंनि मोजां थाखायसो बुंदों दायो मा खालामैलाय नोङो नायनि आङो अके जागोन दे होमबालाय सानसे समाव ओरैबायदि फस्थायफिननांगोन नोंबो मेहेर मिथिबाय आरो सानबेसे दुगा थानो हानो नोंलाय बेबायदि नोंनि असलि महरखौ माथो दिन्थिजोबखाबायानो नोङो मोजां मानसि सानदोंमोनलै आं नोंखौ नाथाय ओंखारबाय माथो जिबौसैलाय सौनो नागिरग्रा बुंब्लानो जानला मानला गोजावग्रा नुदों नामा मेहेरखौ थां नोंनि नोमा नोम्फायाबो जेबो खालामनो हाया आंखौ नों गावनो ओंखारलांगोन बाथ्रा बुंनायखौ बुजियाब्ला मेहेरसोलै आङो मिथिबाय जागोन दे अब्ला आंनि 10,000 दायो बेलासियाव फैखानांगौ नै 10,000 मोनगोन आङो बेबो सासेलै फाग्लि गोनां मानसिया नंनाय नङिनि डिस्टार्ब खालामबाय थायो आंखौ मेहेरखौसो फासायनो मोनबायनो बियो दुनियावथ' माबायदि मानसि थायोब्रा जानांगौबा आंनि हाथरखि बायसासो जानांगौ हाथरखिनि मुं फैब्लानो गुस्थियावनो मिनिनाय फैखायो दिनै आंना अके लोगोफोर दिनैनि भिडिअ अब्ला एसेनोसै लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों आंथ' सानसोराङा रायलायथारा बुङोना ओमफ्राय नोंथांमोननो खिन्थाना होनि आङो सानसोराङा मानेथ' आंनो आरोना सानसोरांनि रलखौबो माने आंनो खालामनाय जायो आरोना लोगोफोर माने भइसआ आंनिनो आरो स' बेखायनो सानसोरां रायलायबाबो आं रायलायबाबो एखेसो लोगोफोर नोंथांमोना मिथियामोन खोमा नाथाय सानसोराङाबो आंनो सानसोरां आंनो मेहेरानो सानसोरां बिदि आरोना दे लोगोफोर अब्ला दिनैथ' मिथिबाय सानसोराङा सोर माने मोनसेयाव एकदम रागा खरा मेहेरनि रलाव ओमफ्राय मोनसेयाव एकदम सिदा सादा रलबो खालामो आरोना आङो सोलियोलै मेहेरजोंफोरना आरो माथो अके बयनिसिमबो लाभ इउ लोगोफोर नोंथांमोना नायनो बाखो ना माखोथाय जायखिजाया बयनिसिमबो लाभ इउ आरोना